गिबियावनो आङो नोंथांमोननि बे मोनब्रै चेनेलखौ आङो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आफाद जानानै आं बरायबाय। जोंहा मैयानि समाव गोजोनथाव मोनसे रादाब बेनो जाबाय जोंनि थामथि गोरोबथानि जिथु बिटिआर एकर्ड बे बिटिआर एकर्डनिनो मोनसे सेपारेट डाइरेक्टरेट फर बड'लेण्ड बर' मिडियाम बा बर' रावनि मोनसे जा सेपारेट डाइरेक्टर मोनबाय बेखौ आसाम सरकारा मैया बेखेवनानै होबाय गुवाहाटीयाव। बेनि थाखाय जोङो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद जानानैबो जों खोब साबायखर जासिहरदों आरो गोजोननाय जासिहरदों। जाहाथे फैबाय थानाय समफोरावबो जोंनि बिटिआर एकर्डनि जि दफाफोर दङ बे दफाफोरखौ जाहाथे मोनसे मोजाङैनो सुफुंना होलांगोन भारत सरकार आरो आसाम सरकारा जोंखौ मिजिंथिदों। आरो फैबाय थानाय समाव जोङो बेखौनो मिजिंथिबावदों जे जोंनि जिथु बिटिआरजों गोरोबफानानै फैनाय मोनसे एकर्ड जाय एकर्डआ दिनै थामथि जोंनि एकर्डआव फैफानाय बर' कसारि काउन्सिल बेबो फैदोंमोन। नाथाय दुखुनांथाव खोथाया बेनो जे बिथांमोना दिनै बुंथारोब्ला जोङो नाम मख'योब्ला चन्दन ब्रह्मनि खोथाखौ जों बुंनांगोन, हाग्रामा महिलारि बिथांनि मुंखौ जों मख'नांगोन, लोगोसे जोङो प्रमिला रानी आरो रिहन दैमारिनि खोथाखौ जों बुंनांगोन। मानो होनोब्ला बिथांमोना दिनै बिपिएफ हानजा जानानै आसाम सरकारजों दिनै कंग्रेस सरकार आरो दिनै बिजेपि सरकार बे मोननै सरकारावबो बिथांमोना थाफानानै खामानि मावदोंमोन। बै समाव बिथांमोना दिनै एसेबां बुंबोदोंब्लाबो दिनै जेबो खालामनो हायाखैमोन। आरो दिनै जोंनि दुलाराय बर' आफादाबो बै समनिफ्रायनो दिनै बड'लेण्ड आरो बड'लेण्डनि बाहेरनि बर'फोरनि राजखान्थियारि मोन्थाइखौ लानानै जुजिबोयै दिनैनि समाव मोनफैदों। आरो बेखौनो लोब्बा लाफानानै जोंनि बिटिसि बाहेरनि बर'फोरनियाव मोनसे आफाद मोनसे जोनोम जादोंमोन जायखौ जों बुङो इउबिपिअ इउनाइटेड बर' पिपल अर्गानाइजेसन। बिथांमोनाबो जुजिनानै दिनै बे बिटिआर गोरोबथानि गेजेरजों लाबोनाय जादों। नाथाय बिथांमोना दिनै बे गोरोबथानि गेजेरजों लाबोनाय जिथु बर' कसारि काउन्सिल बेखौ थांनाय सेसनाव दिनै बिथांमोना एकर्डखौ लाबोआखिसै आसाम सरकारनि गेजेराव। बे खोब दुखुनांथाव खोथा। मानो लाबोआखै जोंबो मिथिया, खिन्थु जों बेखौ मिथिदों, बेखौ सानना लादों जोङो बे मोनसे राजखान्थियारि मोनसे हाबाफारि लानानै बिथांमोना खालामदों बेखौ। मानो होनोबा दिनै बिटिसिनि बिसायख'थिया जानो थांगासिनो दङ आरो बेखौ लानानै दिनै बिथांमोना गोबां हांगादार जाबाय थादों। दा सानदों जानांगौ बिथांमोना जे बे बिटिसि इलेक्सनाव नैबे बर' कसारि काउन्सिला जुदि जायोब्ला हयथ' इउबिपिएल बे हानजाया बिथांमोननि थाखाय खोब दाजाबनाय बा मोनसे प्लास जानो हागौ। बेखौ नोजोर होनानै बिथांमोना हयथ' बेखौ खालामना होआखिसै। आरो बिथांमोना गावसिनि बिटिसिखौ लानानै जिथु ओंखाम ओंख्रि गेलेलायनानै बिदि खामानि मावबाय। दा बेनि थाखायनो दिनै बिटिसि बाहेरनि बर'फ्रा माखासे गोबां खस्थ' भुगिनांगौ जाबाय। जोंहा दुखु मोननाया बेनो थांनाय समाव दिनै मोननै एकर्ड जालांबाय। बे मोननै एकर्डआवबो दिनै मोनसेबो बे बाहेरनि बर'फोरनि थाखाय राजखान्थियारि मोन्थाइ जेबो गैया। आरो बिनि थाखाय गोबां खस्थ' जों दङ। आरो बिनि थाखायनो दिनै बिथांमोना 28ता खालामजानो गिनानै गुबुन गुबुन काउन्सिलफ्राव जोंखौ थाफा होनानै जोंखौ ओरैबो जाया गोबां गाज्रि परिबेखआव जोंखौ दोनदों। आरो बेखायनो दिनै जों आसा खालामदोंमोन दाखालि बावै जाहाथे बे बर' कसारि काउन्सिला जाहाथे बे फैनानै जों बेखौ आरामै बिटिसि बाहेरनि बर'फ्रा जाहाथे बेखौ आरामै सामलायलाङो आरो सामलायनायनि गेजेरजों दिनै बाहेरनि बर'फोरनि राजखान्थियारि मोन्थाइ आरो लोगोसेयैनो राव हारिमु आसारखान्थि जों एसेब्लाबो जों बेखौ सुफुंनो हागोन होननानै जों मिजिंथिदोंमोन। नाथाय दिनै चन्दन ब्रह्म बिथांनि आखायावनो दंमोन गासैबो। नाथाय बिथाङा दिनै गोबां खोथाखौ गावसिनि मुलाम्फाखौ साननानै दिनै बे खामानिखौ मावबोआखिसै। बिराद बे मोनसे जोंनि थाखाय दुखुनांथाव खोथा। दिनै जों बेखौनो बुंगोन जे बाहेरनि बर'फोरखौ लानानै बिथांमोना गोबां राजखान्थि खालामबाय। बेखौ दिनै बिथांमोना मिथिनांगौ आरो बिटिसिनि बाहेरनि बर'फ्रा आरो बिटिसिनि सिंनि बर'फ्राबो बेखौ बुजिनांगोन जे बै बिपिएफनि माखासे राजखान्थिगिरिफ्रा दिनै बाहेरनि आरो सिंनि बाथ्राफोरखौ लानानै मानो एसेबां राजखान्थि गेलेदों। राजखान्थि गेलेनायखौ जोंहा बुंनांगौ खोथा गैया, नाथाय बिथांमोननि राजखान्थियाव जोंनि बाहेरनि बा जोंनि बर' हारिफ्रा बेहाय बोलि जानाङा। दिनै जोङो बोलि जागासिनो दं बाहेरनि बर'फ्रा। दिनै बोलि होयै दिनै जोंखौ जोंनि खर'आव नारेंखलखौ सिफाय बिथांमोना दिनै राजखान्थि गेलेगासिनो दं, जाबोगासिनो दङ, खुंबोगासिनो दङ। दिनै बेखायनो जों बुंगोन जे बिथांमोननि राजखान्थिखौ दिनै जोङो बोखारनांगौब्ला बिथांखौ बे पावारनिफ्राय जों बोखारनांगौब्ला दिनै बिटिसिनि रायजो राजाफ्रा दिनै मोजां सिन्था खालामनांगौ गोनांथि दङ। दिनै गामिनि रायजो राजा आरो दिनै इन्टेलेक्सुवेल महलनि दानि जाखांफुनाय सेंग्रा सिख्ला लाइमोनफोराबो दिनै बुजिनांगोन जे बिथांमोननि दिनै दानि जोंनि बर' लाइमोनफोरखौ बा जोंनि बर' समाजखौ दिनै बिथांमोना बबे लामाजों लांनो नागिरदों। जों बेखौ मोजां नोजोर होनाया दरकार दङ। बेखायनो दिनै बिटिसिनि दानि सरकारखौ दिनै सोलायहोनांगोन। जोंनि बे परिबेखखौ जों सोलायहोथारनांगोन आरो गोदान राजखान्थिगिरिफोरखौ दिनै बेहाय बिटिसि खुंथायखौ लाबोथारनांगोन। आरो बेखौ लाबोब्लासो दिनै बे बिटिआरनि एकर्डफ्रा मोनफा मोनसे इमप्लिमेन्ट जालांगोन। आरो जालांब्लासो दिनै जोंनि बर'फ्रा मोनसे मोजां परिबेखआव फैगोन, सान्थि।
दा जायखौ दिनै सान्ति सुक्ति होनना बुंदों दा बेखौ जुदि खालामनो हायाब्ला जोंनि बर'फोरनि गेजेराव मालाबा सान्ति फैनाय नङा आरो दिनै बिथांमोना दहाय बुंनाय बायदिनो दिनै जिथु चेप्टार डाइरेक्टरेटनि खोथा बुंदों जोङो बेखौबो बिथांमोना खालामनो गोसो गैयामोन बेहाय गोबां राजनिति खालामदों दिनै बर' थुनलाइ आफादनि खोथाखौ जों एसे रायखांनांगोन दिनै बर' थुनलाइ आफादनि दिनै गाहाय नेहाथारि प्रचन्द बर'आबो बिथाङाबो बेखौ लानानै गोबां जानला मोनला खोथा बुंदों लिरनायखौ जों नुदों दा बिथांमोना मानो बिदि खालामदों माखासे मेलेमजिबि दं रायथाइगिरि खन्थाइगिरि माखासे थुनलाइयारि जोंनि दैदेनगिरिफोर दङ बिथांमोनाबो बेखौ लानानै गोबां जानला मोनला खोथा बुंदों बिथांमोनखौ आं बुंगोन एसेबां गोरों जानानै एसेबां थुनलाइगिरि जानानै एसेबां दिनै थुनलाइ आफादनि नेहाथारि बा थुनलाइ आफादनि सासे मोजां दैदेनगिरि जानानै बिथांमोना बेफोर खोथाखौ बुंनाया मोजां नङा दिनै बिथांमोना बेखौ बेफोरबायदि गाज्रि साननाय हनायखौ दिनै दोनथ'नानै जोंनि बर' समाजखौ बोरै मोजां मोनसे परिबेखआव लांनांगौ बेखौ मोजां सिन्था खालामनाया मोजां आं दिनै बिथांमोनखौ दिनै नोंथांमोननि बे निउस चेनेल रादाबनि गेजेरजों फोरमायगोन बिथांमोना दिनै बिदि साननाय हनाय गाज्रि हुदाफोरखौ दिनैनिफ्राय ज्राब गारनांगौ आरो बर' समाजखौ मोजां दानायाव हेफाजाब होनांगौ आरो दिनै बाहेरनि बर'फोरनि जिथु राजखान्थियारि मोन्थाय बेखौ लानानैबो दिनै गोबां माने बर' सुबुंफोरा गोबां माने बायदिसिना खेला धেमालि गेलेबाय दङ दिनै बाहेरनि बर'फोरखौ लानानै दिनै सोरबा जानांगौ होन्दों सोरबा जानाङा होन्दों सोरबा सनितपुर आरो बिश्वनाथखौ लानानै गोबां मोनसे राजनिति गेलेदों बिथांमोनाथ' सनितपुर आरो बिश्वनाथआव दिनै बिटिआरनि जिथु एकर्ड दं बेहायनो दंखायो जे बिथांमोनखौ दिनै बे कमिसननि गेजेरजों बेखौ सोफानाय जागोन हयथ' खामानिया एसे देरि जानो हागौ जों एसेबो धैर्य हमनो हाया नामा बेखौ जों धैर्य हमनानै जों मोनसे दिनै सोलोंनो हानायनि मोनसे परिबेखौ जों लानांगोन दिनै बिथांमोना मानो राजनिति गेलेदों दिनै बे जोंना बिटिआर माने बर'फोरनि मोनसे सिमाया बारायनाङा नामा दिनै जों आसा खालामदों दिनै बिश्वनाथ आरो दिनै मा होनगोन बेखौ सनितपुरा बारायलाङोब्लासो दिनै जोंनि धेमाजि लखिमपुराबो मोनसे बारायलांनायनि मोनसे लामाखौ जों मोनगोन दा बे लामाखौ जों हदाय दोननांगोन जों बेखौनो होनदों जे जोंनि जिथु सिमां बड'फानि जिथु सिमां बे सिमाङा मोनफा मोनफा जानांगौ आरो दिनै संघर्ष सदिया जों जि सिमां दंमोन बेखौ सानसेब्लाबो जों जाफुंनायनि थाखाय दिनैनि राजनितिनि गेजेरजोंब्लाबो दिनै मोनसे लामाखौ जों मावनांगोन आरो बे लामाखौ जों हदाय दोननांगोन आं बेखौ जों खावलायगोन बेखायनो दिनै जोंनि बाहेरनि बर'फोरनि जिथु मोनफ्रोम आफाद दिनै एबिपिअ फरायसा आफाद थुनलाइ आफाद दिनै आबोब जोंनि मोनब्रै सेक्सननि जोंनाव दोङो एनडिएफनि दैदेनगिरिफोर बिथांमोन दङ बयखौबो जों खावलायगोन जाहाथे नैबे बर' कल्चार काउन्सिल लानानै जोंनि बाहेराव जाहाथे राजनिति गेलेया आरो जों ज' थांनानै खौसे थांनानै दिनै बाहेरनि बर'फोरखौ जों बोरै बर' हिसाबै थांना थानो जोङो मोनसे लामाखौ लानो हायो आरो राव रोङि माखासे बर'फोर दङ जाय बर'फ्रा दिनै गावनि रावखौ रोंला गावनि भाषाखौ रोंला गाननाय जोमनायखौ बावलांजोब्बाय दिनै गावनि निति नियमखौ बावलांबाय गावनि धोरोमखौ बावलांबाय बिथांमोनखौबो जों दिनै बिटिआर गोरोबथानि गेजेरजों दिनै बाहेरनि बर'फोरनि राजखान्थि मोन्थायखौ लानानै जों बोरै बुथुमनानै जोंनि बर'नि गेजेराव जों लाबोफिननो हायो आरो जोंनि बर' हारिखौ बोरै जों मोनसे गिदिर मोनसे माहारिखौ जों लाबोनो हायो बेखौ जों खामानि मावनांगौ दङ बेखायनो जों माखासे दिनै गावनि गेजेराव एना एनि साननाय हनायफोरखौ दिनै गोसोनिफ्राय बोखारनानै जोङो दिनै खौसे लानानै जोंनि जाथि हिसाबै बर' माहारि हिसाबै थांना थानायखौ जोङो लाबोनो थाखाय बयबो खौसे खामानि मावनांगोन